गोसोफोरखौ एसे स्रां मोनबाय दे। आइनि बेमाराबो हामबाय। नाथाय माबा आंनि उदैयासो एसे साबाय दङलै दिनै। मानोथाय? एसे एनला सानायफोरखौ आं जेबो केयार खालामालै। खथ' गिदिर गिदिर बेमार जाना थांबाय। लोगोफोर, माथो बुंबावनो आरो एकदम सोलाबथारि जाबायलै। ओमफ्राय बै मोनसे चेनेलाव भिडिअ हगारनाय जाबाय आरोना लोगोफोर। मैया हगारदोंमोन आङो अम्बिका कार्टुन चेनेलाव। फिसाज्लानि लोगोजोंनो लाइन मारिबाय होनाया बेखौ हगारबाय आं पार्ट 2 खौ। नोंथांमोना जाय जायबा नायाखै थांनानै नायबानो जाबाय। लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों। ओमफ्राय थांनानै लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामहै दै। बे मोनसे चेनेलखौ जेरै सापर्ट खालामबोदोंमोन बै मोनसे चेनेलखौबो सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना लोगोफोर। टाइमानो थोआ जादोंलै लोगोफोर। फारसेथिंजाय बेमारि जिबन। बै मोनसेयावबो एसे भिउस जासाबदों नालाय लोगोफोर। मानसिफोरा एकदम माने नायनो होननानै बिबाय थायो आरोना, बेनिखायनो हगारनाय जादों। खस्थ' मस्थ'यैबाबो हगारो आङो, बेमारि जिबनबाबो। दे मोननै चेनेलावबो बिदिनो सानफ्रोमबो हगाराबाबो बिदिनो गेजेर गेजेर हगारबाय थागोन आरोना। लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोन दे लोगोफोर, थांनानै नायहै। आं आरो खेबसे खिन्थाबावबाय, गायदेया थैयागौलागि माने बेमारि जिबनबाबो हायाबाबो खस्थ' मस्थ'यैबाबो हगारथारगोन आरोना। सानफ्रोमबो हगाराबाबो माने सप्तायाव खेबसेबाबो हगारगोन। ओइ लावगा, अबावबा थांनो नागिरदों नामालै? आनै लोगोफोरजों एसे थांना फैनि र'। बाप्रे बाप, मोनाबायानो माथो, खोमसियानो जाबाय। मानो थांबावनो नागिरदों? लोगोफोरा लिंहरदों र' आनै, थांना फैनि। गिदिं गिदिं आंनि सायाव मोनजादों नालाय थांखागोन। माथो खामानि दङखाय थां, जेराव थाङो थां, हागौबा फैनांलाबो। आदा, बे गथ' मानसिखौनो मानो बेफोरबायदि रायबाय थायो हा? बेसेथ' बैसो जादों बेलाय, मावनानै जाहोनो हानाय जाथ'वाखैना। दुनियानि सेंग्रा गथ'फोरानो हाजिरा खामला मावनानै जाहोयो बिमा बिफानो। बेलाय मा ओरैनो गिदिं गिदिं मोनजाबाय थादों नालाय। दे आदा, बेखौ बाद हो। ओमफ्राय नोंहालाय मानो सानफ्रोमबो जोमाय दोनग्रा जादों हा? मा किडनि लिभार डेमेज जानानै नोङो थैनो लुबैबाय नामा? आं थैबा मोजांसो जागोन गायदे। नोमबाजैयाथ' बेसेबा मोजांसो मोनगोन। मानो मोजां मोनगोन मोनथिगौ ना? गोदान हौवा जनो मोनगोन ना। जानला मानला बुंलाबायलै नोंबो आदा। एम्फौ जाबाय। नों थैबालाय मानो मोजां मोनलाबायनो दे? आरो मा गोदान हौवा जनो लुबैनो दे बेलाय? लुबैयो नोमबाजैया, मोनथिगौ। हे नोमबाजैया बेसेबा थंगालिसो, मोनथिबाय? दा बायसेयाव आं थैबा खम मोजां मोनगोन बियो। आं थैनाय लोगो लोगोनो एक्स बयफ्रेन्डजोंसो फुरा खारखागोनलै बियो। थां नोंनिफ्राय मा जात बुंबाय थायो? आरो सानफ्रोमबो बिदि जोमाय लोंग्रा नङा दै। किडनि लिभार गाज्रि जागोन। सोर नायगोन नोंखौ हा? फैसा अबाव मोनगोन डक्टरनियाव लाङो? थैथोलै गायदे, थैथो आङो। आंखौ रावबो नायनाङा, थैथो आं। बे आदाया एसे केक दंमारोलै मानसिया। आनै, आफाखौ आं मालाबा ओरैबायदि रागा जोङो। आइया जेबोखौनो बुङा, आरो आंखौथ' एसेबो मोजांखौनो मोना, एसेबो सैया। आं मोनथिगौ आनै, बियो आंखौ मानो सैया। माथो बुंबावनो आरो गल'। मानसिनि गोसोआनो गेसाव। बुजायबाबो बुजायख'नोनो हाया। मानसिनि गोसोआनो गेसाव। मालाबा ओरैबायदि रागा जोङो आङो, सानफ्रोमबो होखारहरबाय थागोन आंखौ। आनै, मालाबा थांमारगोनलै आङो बेयाव थाला। एसे देरबावथों र' आङो, 18 बोसोर जाथों। 18 बोसोर जानाय लोगो लोगोनो खारखानोसै आं, थायाबो। हामा बेफोरबायदि बुंनो नाङा। बेलाय फाग्ला मानसिनि माबाफोरखौनो नोङो माबा लायो नामा? जेबो गोसोआव लानाङा, फाग्लासो बियो। थेवब्लाबो आनै, सानफ्रोमबो बिदि रायबाय थाबा गोसोफोरखौ सुखु मोनालै। बिबो गावनि बिफाबावसो। सोरनि बिफाया गावगायनि फिसालाफोरखौ बेफोरबायदि रायो दे? रावबो राया। दुखु मोनोलै आं आनै। दे गल', माथो बुंबावनो आरो, फाग्ला नालाय। 3000 फैसाखौ मोनसिगोन आंहा। नोंनो मा नांगौ सना बुं, मा नांगौ? आंनो मबाइल नांगौ। आंना मबाइलानो जाथारला। मबाइल गंसे बायना होनांगोन नों आंनो। दे जागोन दे, गंसे मबाइल बायना होगोन 10-12 हाजारसोनि। बाखिखिनिया आंनि आरोना। बाखिखिनिया नोंनिल' नङा र', राजानोबो गस्ला लंपेन्ट बायना होआ होमबा? होगोन। बेसे लागोन दे गस्ला लंपेन्टआवल'? 500 थांगोन आरो, 500 बा 1000सो। आं जुदि बै दिनखालि आइखौ रायना फैबा मा जागौमोन दे? फैसाखौनो माथो मोननाय नङामोनलै। आं बिराद मोजां खामानि मावदोंलै बिमा। आइया धोनि हौवा मोनदोंना, बेनिखायनो आंबो आरो रायासै। खामानियाव फैबाय दे आंहा, बै दिनखालि रायालासिनो। नंगौथ' आरो, ओमफ्राय नों दा गाबोनो लायनो थांगोन आरो ना? मिसाखौनो राजाखौ डक्टरनाव लांगोन होनना बुंदोंना आङो। गाबोन माबा मोनसे खालामनानैबाबो होगोन आरो बिसोरलाय आंनो। आरो एथ' धोनि मानसि। जोंना बिफा गदाया आखायाव गैयाबा मा जानो, बेंकआवथ' दङना लाख करर। 30,000 फैसायालाय मा बेसेनि थाखाय जेबोआनो नङा। आइनासो बेसेबा भाग्य मोजांलै।
जाला गांजेमा गोसोम रानिया जाम्बिसो आजादियै जयै जाबाय थानो हागौमोन ना बोराय जाखो मा जाखो दे दा नुवाखै आइया बुरै खालाव खथ' आजादियै जयै जाना दङ फैसा थाखानि आंखाल गैया सना रुफानि आंखाल गैया जानायनि लोंनायनि जेबो आंखालानो गैया आरो न'आथ' न' वा बिल्डिंबावसो नोंखौ मालाबा लांगोन दे नोंखौथ' लांनोनो होखादों थांगोन ओइ अमा बेदरखौनो लायनोसैलै आङो आधा किल' अबा फैसा दं नोंनियावलाय 200 दङमोनलै दा 200खौ बेदर जानोसै मोनखासिगोन नालाय फैसा गाबोनो 3000 फैसिगोन जोंनि न'आव 30,000 300 नङा बिमा 30,000 औ बिदिनो थगाय लाबाय थाहाय नोङो बिमानिफ्राय औ आरो मास मोननै बा मास मोनसेसोनि उनाव माबा मोनसे बाहाना दिहुनबावनांसिगोन बिदिनो जाख्ल'गोन बिसोरखौ साला औ कुकुरुकु बिदिनो जाख्ल'नांगोन साला बिसोरखौ ओइ थांलाय थां फैसाखौ बिमा आंनि गोसोम लंपेन्टाव दङ थांलाय बेदर जानांगौलै दिनै खुसियावनो आरो आंबो बेदर जानो लुबैना दंखायोमोन ओमफ्राय गथ'आबो जानो होनना गाख्रबाय थाखादोंमोन थांलाय जानांगौलै थैबाबा जमराजानाव मोनजागोन ना मोनजाया थांना थानायावनो दुखु जाना लानांगौलै नङाबा देनां जमराजाया ओंखाम गोजा खुरना होबा मा जागोन दे ओंखाम गोजा जानो बासोलै आङो थांलाय र' लायनि 30,000 30 फुरा जयै जाबाय थानो हासिगोन मास मोननैसो नायै बेदरै खोनानानै जोबोद दुखु मोनदों गथ'खौ मदद बिनोबो रावबो गैयाना बेनिखायनो बिमानियाव बिफैदों दा गथ'आ मायबा मोनसे जाबा मा जागोन दे नों अननानै 30,000 फैसाखौ हरनो ना आं हरगोन होननानै बुंदोंमोन दाथ' आंनि आखायाव 3000 मानि फैसा गैया आखायावसो गैया नाथाय एकाउन्टावथ' दङ ना दङ दंनाया दे अननानै होथारदो आरो 30,000खौ जेबो नङा नोंनियावथ' फैसाया दंखायो नङा होनबा बुरजाथार फैसायालाय दङ र' बेंकआव 50 लाखनिबो बारा दङ होमबा 30,000ल'सो हरनांगौ हरदो दे खेबसेखिनिखौ नोङो अननानै आंनि फिसौ माने नोंनिबो फिसौ नङा होनबा दे जागोन दे आं हरगोन आंनि फिसौ माने नोंनिबो फिसौ नङा होनबा औ दे गाबोन लांफैनो होबानो जाबाय औ समफोरनो लांगोन खोमा गथ'खौ अपारेसन खालामनो दे आं हरगोन दे नोङो सिन्था खालामनाङा हामगोन ओमफ्राय खिंख्रि आं मोनसे बाथ्रा सानदोंमोन मा बाथ्रा नङाबा जोंबो सासे लानोसै दे माने गथ' सासे लानोसै दे मा बे बैसोआव औ माथो जागोनखाय सासे नांगौलै जों बोराय बुरैथारबा जोंफोरखौ सोर नायगोन आरोथ' जोंनिया धोन सम्पतिनिबो आंखाल गैया उनाव जेबो खस्थ' मोननाय नङा जेखिजाया सासे लानोसै दे आं लुबैयो जोबोद लुबैयो सासेल' लागोन दे मानसिफोरा मिनिगोन खोमालाय रामुसिं आरो आंथ' फिसौआनो मोनबाय कुकुलुकु मोना लाजिगोन खोमा आरोथ' आरो मा सानगोन मानसिफोरा खिंख्रि मानसिफोरनि साननायखौ मानो नांगौ जोंनो सासे नांगौ ना माने साहारा नांगौ जोंनो नंमारगौ जों बोराय बुरै जाथारबा जोंफोरखौ सोर नायगोन फिसा सासेबाबो नांगौ खिंख्रि दे लागोन दे सासे आयौ माथो लाजिखांनायबो मोनो आङो जेबो लाजिनाङा जेबो लाजिनायनि खोथा नङा जोंफोरथ' दा हाबा जाबायना मानसिफोरा मिनिया जोंफोर बेफोरखौ जेबो केयार खालामालासिनो सासे लानांगोन लानोथ' हागौ र' नाथाय आंहा गिदिर फिसाला फिसाजो दङना बेनिखायनो एसे लाजिनाय मोनदों आङो जेबो लाजिनाङा दे होमबालाय सासे लानोसै दे आइया थैनि सिगां मोनबा मोजां जागौमोन आरोना माने बिबो लुगैयोना फिसौनि मोखां नायनो दिनै मा जायोबा दा जेखिजाया सासेथ' लाखागोन न' दे जागोन दे लागोन दे नों मिथिगौना खिंख्रि आं बिफा जानो जोबोद लुबैयो लुबैखागोनथ' आरो नोंहा सासेबो गथ' गैयाना बिदि बुंनायखाय बै गांजेमा गोसोम रानिखौसो गोसोखांदों र' माबा जाखो गथ'आबा जोनोम मोनबायसो नामायोबा अबावबा दंहैयो दा है बादो दङ आरो बेलाय गावगायनि खाफालखौनो जाना लाबायबा औ बेथ' दा हाजारबाबो फिसाजोना माबा गोसोखाङो आंखौ मोनथिगौ आङो मोनथिनायालाय थेवब्लाबो दा बियो जोंखौ गाज्रिसो सानोबा आंखौथ' दा बेसेबा गाज्रिसो सानो बियो आंनि हौवाखौ सेना लानानै हाबा जादों होनना बुंदोंमोन ना बियो धै फाग्लिसो बियो मानसिया खर' माथायाव मेलेम गैया बिनिया खोब हाबा जाहैदोंमोन माथो अनसुमाजों दालाय माथो नागारलांखो बेनोथ' अनसुमानिबो गोरोन्थि लांदों संसारखौ मोजाङै जानांगौ बेफोरबायदि अबस्थायावबो बिदि नागारलाङो आरो सोरबा अनसुमाखौबो बिदि होनना सानखाराखैमोनला आङो माथो बुंबावनो आरो खिंख्रि सानैबो हारामि थाथोलै जायखि थैया
बा नोङो समफोरबो मोनफैया आरो गोजानथारना सना जायगाया थांनायावनो सानसे ओमफ्राय ओजों साननै थागोन खोमा ओमफ्राय आरो फैनायाव माने सानब्रै आरो सानब्रैनि उनाव फैनाय जागोन आंनिबा नों थाङाबाबो जागौमोन ना लोगोफोरानो आरो ब्रा ब्रा लिंथाबबाय थाबायना सोरबा सोरबिथ' गारि भाराखौनो होनो ओंखारदों माने बिसिनिया मालाय फैसा दङना धोनि गोजा दे थांदो जेबो नङा दे नाथाय एथ' सानब्रै मानि थागोन नोङो जोंफोर सानैल' जागोन माथो दे बे सानब्रैखौ जेन थेन थाथारदो आरो नोंसोर सानैबो बिब' बिनानाव थेवब्लाबो दे सानब्रैया एसे गोबाव जायो ओजों थांनानै सानसे थाहैबानो जायोना दे सना नोंखौ भिडिअ कल खालामबाय थागोन ना आङो भिडिअ कल खालामबाय थादे आरो एथ' गोजानाव थांनो नागिरदों गिलायलाङो आंहा गिनाङालै जेबो गिनाङा मालाय बयबो थाङो आजिखालि बेरायनो जेनेबा बयबो थाङाबाबो गोबाङानो थाङो औ थाङो थेवब्लाबो आंहा नोंखौ हगारहरनो बारा गोसो गैयामोन गोजानद्रायबो जायोना सानब्रैल'सो दे बे सानब्रैयालाय मा दसेनो थांगोन बा मालाय नुदोंना बिसोरासो जि अनखायो जमुना आब'खौ बिदि अनबाथाय माबा रागा जोंग्रा जाबाय आङो मानोना आं गुमैखौ सिरि गोसोथोखुमायो आंखौबो अनो बियो जमुना आब'खौथ' बांसिन अनो देनाय थेवब्लाबो आंखौबोसो अनबावो बिनि अननाय मोननानैनो आं दा गुमैखौनो सिरि गोसोथोखुमायो नोंमारखौ जोबोद मोजां मोनो आङो दा गुमैया सानब्रै मानि थानाय नङा न'आव मालायबा ओजों थांनानै जमुना आब'खौसो भिडिअ कल खालामबाय थागोन फन हरबाय थागोन आंनोलाय अबाव हरगोन मालाय हिन्जावनो हरगोन आरो गुमै ओजों थांनानै आंखौ बावहैनाङा आरो हा नोंखौनो खि बावनो हायो साली तो घर आधी वाली होते है ओजों थांनानै खिन्थु जोंफोरनो फन हरबाय थानांगोन दे आंहाबो गिनाय मोनो एथ' गोजानाव थांनो नागिरदों नोङो औलै नुना बे आगै आंहाबो एसे गिनाय मोनदों लोगोफोरा भारा होनानैबाबो लांनो नागिरदों नुदोंना मालायबा गुमैनि लोगोफोरा मालदार गोजा नालाय गुमै जोंफोरखौबोथ' लांफामोन जोंफोरबो थांनो हागौमोन ना आयु नाङाहायना बे आं थाङा गिसोयो एथ' गोजान जायगायाव इस हा गिनायाथ' गियो थेवब्लाबो ज' लोगो नांनानै थांबालाय माथो आरो आंबोथ' लोगोफोरजों थांगोन आरो नोंसोर आरो बेखौनो गिदों आरो आंखौ औ गिगोनथ' गुमै आंहाथ' सासेल'सो बिगुमैखा ओरैनो आरो गुमै ओरैनो खालि आखाइ फैनाङा दे जोंनि थाखाय माबा मोनसेबाबो लाबोनांगोन नोङो जागोन दे जागोन नोंसोर सानैनो आङो गस्ला लाबोगोन जेनेबा गस्ला लाबोआबाबो मायबा नङा मायबा मोनसे लाबोगोन दे नोंसा गुमैया खिन्थु लाबोनो रोंगौ दे गस्ला दख'नाबाबो लाबोनो रोंगौ बियो औ गुमै नों जोबोद रोंमारगौलै मानसिफोरखौबो अननो रोंगौ आंथ' नोंनि थाखाय बेसेबा फिदाखा गुमै नों माने एथ' अनसुला मायो मा होनदों खुगा सिगाव मा बुंबाय थादों नोंना बे जेबो बुङाखै माने रोंमारगौथ' नोङो गुमै थौ नोंहा दायनो थांगोन बालाय ओंखामा जाना लाग्रो औ थौ होमबालाय ओंखामखौनो जाना लानोसै आं दसे उनाव थांसैयानो दसे उनाव माने 2 घन्टासोनि उनाव थौ अब्लालाय आङो खुरना हैनोसै थौ थारैनो गुमै आं नोंनि थाखाय दिवानि जामारबाय बिदि एथ' अनसुला जानाङाथ' मानसिया सरि दे जमुना आब' आङो माबा नोंनि हौवाखौनो गोसोसो थोफ्लांबाय बिगुमैबाबो असे बिगुमैथ' नङा थेवब्लाबो माबा नालाय गदायनिसो गिदों गुमैया ओरैबायदि अनसुला माने आंनि गोसोखौनो खावना लांबाय सिरि आंहासो गोसोथोखुमाबाय थायो दा माबा उदैयासो साबाय दं आंनिया दिनै समाबो जाबायना बेनिखायनो सादों खोमा आं दिनै ओंखामखौनो संनो हानाय नङा मानो सादोंबा ना डिलिभारि जानो टाइम जाबाय बेनिखायनो साबाय थादों हामानाय नङा आं दिनै जेबो खामानि मावनो हामानाय नङा गादावरि आयंखौ लेंहैर आयं गादावरि आयं गोसाबो गाख्रबनो हाला दहाय एसेल' सादोंमोन दा बारानिफ्राय बारासिनसो सालांबाय दङ डक्टरनियावसो थांनांसिगोन खोमालै आङो नङाबा जानाय नंला गिनायबो मोनदों आङो उदै सानायखाय आयं गादावरि आयं मा जाखो आयंलै आं दिनै जेबो खामानि मावनो हानाय नङा मा जादों आयं माबाफोर जादों नामा ना उदै सादों औ आयं उदै सादों आंहा दहायनिफ्रायनो सागासिनो होमबालाय माबा टाइम जाबाय खोमा डिलिभारि जानो गोसाथार सादों नामा उदैयालाय औ आयं गोसा सादोंआनो दे ओंखाम ओंख्रि जेबो संनो हानाय नङा आं उन्दुहैथ'नोसै दे आयं उन्दुहैथ'नोसै माने नोंखौ डक्टरनावसो लांनांसिगोन खोमाहाय फोजोंसारालाय माबा फोजोंसार
बिदि थाबाय थाब्ला जानाय नङाहाय बेथो अबावबा न'आवनो जाना होबा गथ'आ मायो आयै थाङो आबा गारिया दिहुननाय गांजेमा गोसोम रानिनिया उदैया सासोदोंनो डक्टरनाव लांनांगोन बेखौ आं दसे उन्दुहैथ'नि दे आयं थां उन्दुयै थां होमबालाय डिलिभारि जानो सम जाबाय खोमा बेनिखायनो उदै सादों गोख्रै डक्टरनियाव लांनांगोन बेखौ थाङाबा गारिया दिहुनै थां दानो लां डक्टरनियाव उदैया सादोंनो दा दहायनिफ्रायनो सागासिनो दा नै गोसासिनसो साबावदों डक्टरनियाव लांमार आंखौ आदा नङाबा उदैया मोनथिगौ आङो आङो गारिखौ दिहुनहैनि होमबा दे नोङो दसे जथ'नाय डक्टरनियाव नोंखौ लांनांगोन दिनैनो लांनांगोन आयं नङाबा आरो न'आवनो गथ'आ डिलिभारि जाना होबा एसे बोरैबा जागोन ना खोथाया नोंनिया समाबो जाबायना नङा होमबा आयं 9 मास जाबायना जायाखै जाबाय आयं आइदै उदैया बिदिनो साखायो आयं आयं सायोथ' आरो दसे धैर्य हमना थाथ' गारि दिहुननो थांदों दिनै नों दसे जिरायथ' आयं ओरैबायदि सादों माने मोनथिगौ आं आयं साखायो दे माथो खालामबावनो उफाय गैया दे जिरायथ'नाय आंबोथ' थांफानांगोन आङो दख'ना गानहैनि दिनै नों थाथ'नाय नों जिरायना थाथ' नङाबा उन्दुना थाथ' थां आयं थां थाबैनो थांसै डक्टरनियाव बोरैबा मोनजोब्बाय आं गिनायसो मोनबायहाय थाबैनो थांनांसिगोन नङाबा जानाय नङा न'आवनो जाना होबा गथ'आ सेस आंथ' जेबो रोङा दख'ना गाननोसै दे नोंहाबो गस्ला लंपेन्ट गानखादो आंहाबो नै दख'ना गानसै